सुजुगिरि आं मुस्लिम कुमार ब्रह्म गोदान गाथोननि लोगोरि सानफ्रोमबो दुगैफैग्रा मारु दुबसाङाव जिरायनानै सुखु दुखुनि हारि माहारि दानायनि बायदि बाथ्रा सावरायफैग्रा बै लोगोरिफ्रा दिनै गोदान गाथोनाव दुगैसै। गोदान गाथोनाव मालाय औवा लैथो सेरनि साया होग्रा साथा, डिजाइन गोनां आरांगा मासिनि सायाव अमृतनि गाब गोनां फिथिखा, मोदोमनि ससे बाहागोआवल' दख्ला दख्लिब जि, मोदोमफ्रु साबोनजों दुगैसै। गोदान मडेलनि कारजों नायख्लें नायख्लें खेरायसै। जानांगौ गारबोनाय गाथोनाव ओंखारलाय गाखोलायनि सुबिदा गैया, थिं थिं सान्दुंखौ होबथानो साथा गैया। बेनिखायनो जानो हागौ मारु दुबसाङाव गोसोआ मोजोमलिया। गोदान गाथोनाव नाथाय गोथौ दैनि गिदिर गुथाल, जोंखोल जोंखोल आमै मै हुब्लिरनाय, जेराव मोनदों बहाजासे सानस्रिनाय, आमोल दिमोल गेलेनाय, अगन आरो रंजादों। गोदान गाथोनाव दुगैफैग्रा स्लिम स्लिम हान्जाखौ नुनानै फिथिख्रि थथा जाम्बि खोरथि सिगां सिगां बारल' बारल' दिन्थिसै मिनि हाले हाले। जेराव नुदों फुंनि सानजौफुनि सानफ्रोमबो फैनायानो फैबाय थायो। हाजारखि गुसुआनो जा गोजांनायानो जा दुगैहैगोन दुगैहैखाथारगोन। खोनाफा माफा खायसेबा फैसै। ओंखामखौ जानो बावब्लाबो गोदान गाथोनाव दुगैनायखौ बावनो नाङा।